फिन खेब गासैनिबोसिम आंनि चेनेलाव बराय होफिननाय जालायबाय। स' नैबे भिडिअ जाहैबाय जोंहा बारहुंखा दैबाना सोरनिबा दलं बायलांदो सोरबा थाबायनो जायगा गैया लामा गैया थिग बेबायदि अबस्थायाव जाना दङ लोगोफोर। ओमफ्रायो नैबे भिडिअ नोंथांमोना जोबजासे नायलां, जोबजासे नायबासो मिथिगोन आरोना। थ' मोनसे आपडेट लानानै फैलायबाय, थ' जोबजासे नायलांदो। दाब दाब जायगाफोराव गोबां बारहुंखा आरो दैबान आरो जेथि अखा हादो आरो जेथि हायाखै थिग बेबायदिनो जाना दङ दा लोगोफोर। दा बिराद दैबानजों माने सहायना दोङो खायसे गामियाव, जिहेतु टाउनबाबो भितुरिया गामिबाबो जोंहा सरकारफोरा नुहैया जाहैबाय, बेनिखायनो दैबानजों सहायना दोङो। औवानि दलंजों थाबायनो गोनां जाना दोङो। दा गोबां निउसफोरावबो नुगासिनो दोङो जेथि अखा हादो हायाखै गैखाया आरोना। ओमफ्रायो गोबां खस्थ' सोलिगासिनो दङ मानसिफोरा। लामाबाबो माने प्लास्टार लामाबाबो जावख्लालांनाय बायदि जादों दैफोरदो, बेनिखायनो गोबां माबा खस्थ'आव गोलैदों आरोना। दा जोंनिथिं ओरैबायदि खाथियाव गामियाव माने दलं गैया आरोना, औवानि दलं। माबा मोनसे दैबान गिदिर फैबानो माने बुखारलांखायो आरोना। मुस्लिम दङ आरोना बे जायगानिया, माने दलं गैयि जायगाया मुस्लिम दङ। स' माने बुखारलांखायो आरोना। दा खस्थ' जायो, ओरैबायदि खस्थ'। एसे बर' गामिबो दङ, माने थांलाय फैलाय खस्थ' जायो। ओमफ्राय भितुरिया गामि नालाय सरकारफ्राबो नुस'नहैया बिथिं, माने सरकारफोरा फैबाबो नायनानै थाङो, माने जेबो ताला होआ खोमा होआ। माने सरकाराथ' बिथिं फैखायो, जोंहा बर'नि CMफ्राबो माने नायना थांखाबाय खनसे। स' दा सरकार उथिबा बे दलङा मोजां जागोन होनना बुंदोंमोन, नाथाय दायो सरकाराथ' उथिबाय, नाथाय दासिमबो दलङा मोजां गैया आरो लामायाबो मोजां गैया आरोना। दा दाबसे जायगाथिं ओरैबायदि थाबायनो लामा गैया, हाब्रु जायो आरो दैबाना ओरैबायदि अबस्था। जोंहा स्कुल सात्र'फोरा एबा रायजोफोरनिनो सुबिदा मोजां जागोन, स्कुल सात्र'फोरा थांनो थाखाय लामायाव हाब्रु जायो, दै जायो। माने ओरैबायदि दा सरकारा ओरैबायदि आयेन खालामदो, माने 7टा बाजियावनो हाजिर जाहैनांगोन आरोना स्कुलाव, नङाबा आउट खालामनाय जागोन। जिहेतु प्रार्थना सार्थना गाबनाय जायो नालाय, बेनिखायनो 7टा बाजियाव हाजिर जायो। बेनिखायनो जुदि लामायाव माबा मोनसे उसुबिदा दैबान जाना थायोबा सात्र'फोराथ' एसेबाबो लेट जागोन। थिग बेबायदिनो सरकारफोराबो एसे मोनथिनांगौमोन आरोना, लामाफोरखौ थिग खालामनांगौमोन। दा सरकारा जुदि 7टा बाजियाव हाजिर जानो होदोंबा स्कुलाव, दा सात्र'फ्रा ओरैबायदि अबस्थायाव सोरनाबा साइकेल गैया जायो, एबा हाब्रु दैयाव माने ओंखारना थांनो गोनां जायो, सोरनाबा गारि मटर। थिग बेबायदिनो माने नारला नासि दै हाब्रुआव बोरै थाब थांनो बेबायदि जायो आरोना। दा 7टा बाजियाव हाजिर जानो गोनांबाथ' लामायाव माबा मोनसे उसुबिदा जाबाथ' 7टा बाजियाव नों मोननाय नङा, नों 9टा 8टा 9टासो ओरैबायदि जाहैगोन आरोना। दा थिग बेबायदिनो जाना दङ आरोना। গাড়ী ঘোড়া চলি থকাৰ কাৰণে ল'ৰা ছোৱালী পানীৰ ওপৰতে কেনেকৈ যাব, গোটেই কাপোৰ কানি তিতিব আৰু কেইবাজনো তিতিছে, ঘূৰি গৈছে স্কুলৰ পৰা। আজিকালি চৰকাৰে এটা আইন কৰিছে, 7টা বজাত গৈ স্কুলত উপস্থিত থাকিব লাগিব, কাৰণ উপস্থিত নাথাকিলে স্কুলৰ পৰা বাহিৰ কৰি দিব। প্ৰাৰ্থনাৰ আগতে গৈ পাব লাগিব। এতিয়া নোপোৱাৰ কাৰণে বহুত ল'ৰা ছোৱালী উভতি গৈছে। কৃত্ৰিম বানৰ যিটো পৰিস্থিতি আমাৰ বিহপুৰীয়াত প্ৰায় কিছু জেগাত দেখা গৈছে, যে কৃত্ৰিম মানে আমাৰ পথযাত্ৰী যিসকল আছে, আমাৰ যাতায়াত বহুত অসুবিধা হৈছে। বাইক লৈয়ে হওক, মানুহৰ গাড়ী লৈয়ে হওক বা খোজকাঢ়িয়ে হওক। পৌৰসভাই গুৰুত্ব দিয়ে নি? এতিয়া পৌৰসভাই এতিয়া আজিৰ পৰিস্থিতি যিটো হৈছে, সেইটো পৰিস্থিতি যদি পৌৰসভাই যদি আগতে যদি গুৰুত্ব হোৱা নাই, গুৰুত্ব দিয়াহেঁতেনতো আজি এনেকুৱা অৱস্থা হয়তো নহ'লে। ছাত্ৰ ছাত্ৰী উভতি যাবলগীয়া হৈছে। কিছুমান ছাত্ৰ ছাত্ৰী দেখিছোঁ উভতি গৈছে, যিসকলৰ গাড়ী আছে তেখেতসকলৰ কথা কোৱা নাই, যিসকল খোজকাঢ়ি আছে প্ৰায় ল'ৰা ছোৱালীয়ে দেখিছোঁ উভতি যোৱা দেখা গৈছে। আৰু সোনকালে যদি এইখিনি বস্তু যদি মানে সমাধা কৰে, তো ৰাইজৰ কাৰণে ভাল হ'ব, সৰু ছাত্ৰ ছাত্ৰীৰ কাৰণেও ভাল হ'ব। আৰু ব্যৱসায়ৰ গাঁৱৰ পৰা আহে কিছুমানৰ দোকান বা भिडिअखौ नुखाबाय नोंथांमोना, जेरैबायदि खस्थ' जादों मानसिफोरा। दा दिनाव ओरैबायदि खस्थ' जायो, माने सरकारफोराबो माने नायस'नहैया आरोना। जेथिं बानायदो जेथिं गैया, लामाबाबो न'बाबो। दा आरो मोनसे गोजोनथाव खौरां होननाय लोगोफोर, माने सरकारफोरा मोनसे गोदान न' होबावो होनना बुंदो। जिहेतु जोंहा 3 लाख फोसावदो। फार्स्टआव 2 लाख आरो सेकेन्डआव 2 लाख थांबायमोन। दा आरो गोदान न' होगोन होननानै सरकारा फोसावनाय बायदिबा 3 लाख होगोन होनना बुंदो। गासिबो न' मोनगोन आरोना, टेनसन गैया, टेनसन लानाङा। थिग बेबायदिसो माने न'आ गासिनाबो फैयो। ओमफ्रायो माबा मोनसे जाहोननि थाखाय सोरबा मोना, मानसि थायो बेयावबो माबा मोनसे खालामनाय, थिग बेबायदिनो दङ आरोना। सरकारा थिग मथेनो होयो, लामा दलंफोरखौबो सरकारा थिग मथेनो होयो आंनि बायदिबा। ओमफ्रायो जोंहा माबा मोनसे दोङो आरोना जाहोना बेयाव। दा बुंनो थांला आङो भिडिअफोराव मा जायो, न'आ माबोरै फैयो आरो सोर एथुम खामायो, बे
खामानिनिफ्राय थिग बिनिबो सरकारफोराबो ओरैबायदि माबा फाल्थु हाबि जाबि माथा मारिबाय दङ बेखौ माथा मारिस्लाय सात्रफोरनो साथाफोरखौ रानै सन दा दिनाव सात्रफोरा एसे मोजां मोनगोन आरोना साइकेलखौबो होदो साथाबो होनांगौमोन आरोना माने साइकेल ओरैबायदि हिन्जाव मानसिफोरनो होदो माने हौवा मानसिफोरनोबो खनसे होबाय माने क्लास 8, 9 बेफोरनो होनांगौ आरोना दा साथाफोरखौ रानै बा सात्रफोरा एसे मोजां मोनगौमोन सुबिदा जायोमोन न'फोराव जिहेतु पानसुनो हाया नालाय बिमा बिफाफोराबो थाखा फैसानि थाखायनो बेनिखायनो एसे सुबिदाखौ खालामना होबा मोजां आरोना सरकारफोरा दा अब्ला दिनैनि आपडेट्सआ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय